लोगोफोर नोंथांमोनखौ बेलासिनि मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर। नै आङो बेलासिनि साहा फुदुंदों लोगोफोर। साहा फुदुंनानै लोंनोसै आरो बेलासिनि। नै लोगोफोर आंना साहा फुदुंनाया गोदौबाय आरो जासिगोनानो आरो मोजांथार गोदौनायनि लोगोफोर। जाबाय आरो लुबाय आं पेटला गैया। लोगोफोर पतंजलि आइवान जों cara pet layadan fैया बेरायनो थांदों मालाय 8टा गाहामावसो फैयो। मोनानि ओंखाम संबाय नै लोगोफोर। दालि संसै दालि ओंख्रि। नै लोगोफोर दालिजों आलु ओंख्रि संसै आरो दिनै एख' गैया। ओमफ्राय मा बाथोन देनाय जायोबा नायनोसै। दालि थाव सेरखानानै संसै आरो lain karen begitu ya karen dan
सेरखाबाय आरो एबार दै होनोसै lain ada dia nih lagi perang ada lincasan dan ya dewan nih lainan ya nih lagi perjapet lah dewan ya dah sepeda nota जालायबाय मा जायाखा नालाय मानो जायाखै नोंहानोथ' जालायसो आं भिडिअ बानायदो सातथाथे नटा जाबाय आंगालाय इमान बेरायनो हागौ ना हरावबो बेरला आं नोंनो माबाखौ दोन्दोंमोन साखौ आंबा गोलैदों माबा नांनानै बायो जोंना नै लोगोफोर पेटलायाव अरसाथार फैग्रा मोना बिसना मायालाय दै गांखोसो नोंहालाय इयासो गांख्लादों नामा दा ओमफ्राय गांसाबो गानस्लायनायालाय बिदि उन्दुना जाबाय फैस्लाब मोनि खनथन रायनो लुगैयो आङो मारायलाय नोंजों नांलायगोना लायनानै फैयाखै लोगोफोर दाबो आंहानो देलायग्रा माखायानो माबा थांबाथाय फैनो रोङा तेरी मेरी देलाय बेरला जिरायसो जिरायलाय नोंनाव माबा नुदां मेगना इ लायनानै मोदानजोबो होगोन आं साला आंखौ ब्लग बानायाखै सान्दि आं ब्लग लागादोंथ' यासो मायालाय एसे दै गांखो मबाइल बायलाखौ देखायदोयो फाननानै दोआ होनबाथाय दाय जागोन दाय नांखायो नोङो मबाइल फाननाय सोरनाबा गिदिर गावहाबा दाख्लैयो क'क्राझाराव दासो लाइन फैदों लोगोफोर एटलामाव जानि दासो मोनफैदों 8:30 देवानि Abia. Abia ya. Ini mama kau nak pakai. Ini anak besar. Ini. Aman berapa nih? Kau ada panen lagi. Abia. Ada. Nanti nanti dah. Salah nanti dah. Nanti. Nanti nanti tentu mana? Tentu mana? Mana kuli deh. Mana naik leh? Mana snow? Bawa pitra apa naik? Ayah kawan pitra nanti naik lagi ya. Hei dah, kamu dah kemana? Apa?
जागोन होननानै